याव बिराद मोजां मुर्ति बानायना दोनदों न'आव डेन्जार आरो ना डेन्जारसै गेलेनो नागिरदों आरो ना दिनै फार्स्ट टाइम 390 सालायबाय आरो ना बे जेल आरो ना लोगोफोर जेल बियो डिस्ट्रिक्ट जेल Hi, hello, खुलुमबाय welcome back to my YouTube channel BDN Vlog. So लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालाम गासिबो मोजां दं ओमफ्राय लोगोफोर दिनै जोङो एसे बेरायनो ओंखारबोलायबाय आरोना लोगोफोर खयाकुजियाव थांनो नागिरदों स' लोगोफोर दायो जोङो खयाकुजियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दं जों साब्रै नै बाइकआ गंनै 390 गंसे FZ गंसे FZ 250 सरि बावदों नै 390 गंसे दङ जोंना दिनै फार्स्ट टाइम 390 सालायबाय आरो ना आं लोगोफोर मजाका डिसप्लेनि थाखाय ओमफ्राय नैबे हेडलाइटनि थाखाय बरिया 390 आंनि थाखाय आरो स' लोगोफोर दायो बिदिबा जों थांबाय थानोसै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लेट्स गो लोगोफोर दायो जों सफैबाय नै ओमफ्राय बाइकखौ बेयाव पार्क खालामनानै सिङाव हाबलांसै आरो ना लोगोफोर नै नायलांबाय था दायो जों नै टिकेट लानो नागिरदों टिकेट बेसेबां होनो 340 नामा होनदों थाइसेबो खम खालामा थांलाय फैलाय ओमफ्राय फाग्लालै 340 का ओमफ्राय नै बिबारा बेयाव बिराद मोजां मोजां बिबार गायनाय दङ बेयाव बिराद मोजां मुर्ति बानायना दोनदों आरो ना लोगोफोरनि बेलेग बेलेग ट्रेडिसनेलनि नैबे फार्स्ट नेमाथाय सेकेन्डनिया बर'नि बेफोर मेनला दं आरो ना मोनथाम मोनब्रै दायो जों सिङाव हाबफैबाय नै बटजों थांनोसै बिबारा बरिया बरियालै बाला दालिया गोजा नै बरिया बरिया नै लोगोफोर बिबारफ्रा बरिया दालिया गोजा वाव माबाल'सो ओरैनो दायोल'सो सिजोनाव जि गिदिर गिदिर ने दालिया बिबारा बै बिराद गिदिर बारदोंलै दालिया नै ayo oh my god left side ang sudah kira-kira film sini ayo ayo जोङो मोनसे नै मा होनगोन बेखौ आइलेन्डआव ओंखारफैनाय आरोना लोगोफोर आइलेन्डआव मालाय ओइनि मालाय कापोल गोजायनि ओइ सिदायनि मालाय सिङाव जा गैया आरोना सिंगेल लाखायाबो बेखौ मा बुस्थु होननानैसो नायोसो जोङो माने बिदिनोखा बैयाव दोनदोंमोन जोङो गारिखौ बैहाय ओइयाव बासखौ ओरै फैनायजों बारबोदों बास फैजायो बेयाव नावखौलाय ओइ फारसे थांबावनांगौ आरोबाव बियो जोंखौ दोनलांजोबनांखादोंना खैमानि बेरायना फैदोंमोन जों खनसे नै लोगोफोर पार्कसो आरोना मालाय नै जरा जरा गोजा एखेबो जरा जरा गोजा आरो जा जरा गोजालै जेरै थाङो जेरै जरा जरा नुखायो आरो नै सिगाङाव मोनसेबाव जरासेबाव आयौ लासिंसिं जरा जरा गोजा जेरै थाङो जेरै नायो नै नै एखे मोनसे जरासे दंबावो सिगाङाव दाउआ नै ओरैबायदि बुरजा लोगोफोर नै मा हांसो हाग्रानि हांसो दां अयथासार बुरजाखा ओइ जेरैबो नै फाग्लालै नै दाउ गोजा बियो दाउ हाग्रानि हांसो नै बे आइलेन्ड मोनसेयाव थांसिगोन आरोना लोगोफोर जोङो नै जेरावबो कापोल नुहुरो नै जरासेबाव बेयावबो बेयाव हेलिकप्टार बाग्रा दं आरोना लोगोफोर नै लोगोफोर दायो जों बेनिफ्राय थांफिनसै आरो जेबो गैया ओरैनो बिदिल' दङ आरोना ओमफ्राय जों दा जायगाखौ मोजां मोनासै बेनिखायनो जों थांफिननानै मा पार्क होनोमोनलाय आस्था पार्कआव थांसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय स' लोगोफोर दायो जों बेनिफ्राय थांनोसै आरोना ओमफ्राय नै इयाव बिदि ओरै डास्टबिन होलाबायनाय दंखायो आरोना जानला मोनला गारलाबायना प्लास्टिकफोरखौ देन्जार गाइसमोन थांथ'नोसै आरोना बेनिफ्राय मोनसे बेलेग लकेसनाव थांसैलाय जोङो आरोना लोगोफोर जोङो आस्था आरिफोर थांसैलाय बेनिफ्राय बे जेल आरोना लोगोफोर जेल बियो डिस्ट्रिक्ट जेल गवालपुरिनि
बबाइपुरिनि डिस्ट्रिक्ट जेल बिराद गिदिर आरो स' लोगोफोर दायो नै जों सिङाव हाबफैबाय न'आ नै टुरिस्टनि न' इफोरो सिङाव हाबफैबाय लोगोफोर जों नै सासेयाव 30 थाखा लायो टिकेटआ ओमफ्राय नै न'फोरा मोजा आरोना डिजाइननि गोजा बटिं खालामनोबो हायो नै बटिं बटिंबो खालामनो हायो लोगोफोर बेजों खालामनो हाया गोदान लानांगोन नो टिकेटखौ बटिं खालामनो हायो नै औ दे थ' इखि बेरायनोसै मोजां एसे पिस ने थान्दानो सल' दायो जोंनो बेयाव एसे गेलेनो नागिरदों आरो ना गथ'फोरनियाव एसे गेलेनो नागिरदों जोङो ओइ आं नै इयाव दुद्रु लांनो नागिरदों आरो ना दायो आं बेनिफ्राय गाहायाव थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर आथिं थिलाय नोङो इलाय थांसै थिख' इलाय देहाखौ बोख्लायदो जायालै हायालै थांसै बोरै जाबाय एसे आरफु मारना होलै ओरै संसोग्रा खन हाया बोलो मोना स' गाइसमोन दायो जोङो हरै सिगांखाय बेरायबावनो नागिरदों आरो ना बिराद बिदियाव फैबाथाय कापोल्स लाना फैनांगौ जों बायदि सिंगेल फैनो आरो ना लोगोफोर बेखारलै जों नाहरैनो गथ' गोरलैया जोंना बरिया गाइसमोन बरिया गथ' गोरलै न'आ देन्जार आरो ना देन्जार साइजखा बियो बेयाव फट' लानोसै मोननैसो ओमफ्राय थांसै आरो ना लोगोफोरजों नाया लोगोफोर नै ना अयथासार दङ नाया नै सिङाव स' लोगोफोर दायो जों बेनिफ्राय थांसै आरो ना ओमफ्राय भिडिअखौबो आं बेखिनियाव फोजोबनोसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो ना लोगोफोर